लोगोफोर जोंनि फरायसालियाव दिनै मोनसे लामानि फावथिना देखायनो नागिरदों। नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासे नायलांथारो। बेनि थाखाय आं नोंथांमोनखौ नैबे समाव खावलायनाय जाबाय। उन्दै उन्दै गथ'फोर क्लास 6, 7, 8नि गथ'फोर बिथांमोना दिनै बे लामानि फावथिना देखायनायाव बाहागो लागोन। एकदम सानसेनि गेजेराव फोरोंनाय, बेबो खननै खनथामल' फोरोंनाय जादों। दा फावगिरिफ्रा एसेबां मोजां दिन्थिनो हास्लाबाबो जानो हागौ, थेवब्लाबो जाहाथे जागायनायनिफ्राय जोबजासे नायलाङो बेनि थाखाय आं नोंथांमोनखौ नैबे समाव खावलायनाय जाबाय। आरो बे लामानि फावथिनानि टपिकआ जाहैबाय उन्दै बैसोआव हाबा जानायनि उनाव उनदाहा खालामनाय। बेनि सायाव नैबे भिडिअखौ खालामनाय जागोन। स' नोंथांमोना बे भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासे नायलांथारो। बेनि थाखाय आं नोंथांमोनखौ नैबे समाव खावलायनाय जाबाय। स' फैदो बिदिबा जों स्टार्ट खालामलांदिनि। फरायसुलिफोरा एसे साइलेन्ट थादो जाहाथे मोजाङै खोनायो। आरो कनसेप्टआ बेनो, नोंसोरथ' बुजिखादों उन्दै बैसोआव हाबा जायोब्ला मा जायो, नङाब्ला? बेनिखायनो जोंबो फरायसालियाव बुंबाय थायो क्लासफोराव उन्दै बैसोआव हाबा जानाङा होननानै। सिरि थादों गासिबो। उदै सादों, बिखा सादों, हाला आं हाला सहायनो, थैनोसै आं थैनोसै। माइसारि मा जादों? मा जादों माइसारि? मानो हुख्रा माबदों? आइदै उदै सादों आब', बिखा सादों। आं दिनै थैसिगोन आब', थैसिगोन। गोसो हमथा बियानाव, गोसो हमथा। र' आं नोंखौ लायनो होनि। ओइ मोनबारु, बहा दं फै फै। मा जादों ओरै? मा जादों? नुवाखै नोंनि बिसि माइसारिया माबायदि उदै सानानै दं? बेनाथ' सामब्राबो बेनोसै। मा जायोथाय? थाङाबा डाक्टर लाना फैथां। र' थांनि। नैबेना मेडाम। बेरामानो एसे गोब्राबैनो जादों। र' आं मुलिजोंनो नोंनि फिसायालाय बेनो सानफ्रोमबो जाबाय थाबानो जाबाय। आरो नोंनि बैसोआलाय बेसेबां जाखो? नोंनि बैसोआव गथ' हाबा जानाय जायाखैमोन नङा? मिथिगौ ना, बेनिखायनो उन्दै बैसोआव हाबा जाब्ला हौवायानो जा हिन्जावानो जा जोबोद खस्थ' सहायनांगौ जायो। बे लाबोनाय मुलिखौ सानफ्रोमबो गरसे गरसे जाबानो जागोन। जिंगासिनाङा। उन जोलैखौ खावलायो, जों बायदि उन्दै बैसोआव हाबा लाना हालाय हाफाय दाजा। गाव गावनि गोजोन इयुननि जिउखौ दाथ'थि हो।